खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ मंगलबाराव एबा थांनाय सानखालि जुथाइ रायजो आमेरिकानि चिनले नोगोर खुंथाय बिरखं गाथोननि साखाथियाव गंसे फिसा मोननै एयार एम्बुलेन्स ब्रिजक्राफ्ट 300 जाब्रबथाय जानानै गोग्लैदों। बे जाब्रबथायावनो 4 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। थैनायफोरा सावस्रि बिफाननि मावथिफोर होनना मिथिनो मोन्दों। आमेरिका नभाज पुलिस बिफाननि बायदिब्ला एयार एम्बुलेन्सआव 4 सावस्रि फाहामारि मावथिफोरा थांगासिनो दंमोन। जाब्रबथाय जानायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। हायुङारि रोगाथाइ रैखाथि बर्ड आरो फेडारेल एभिएशन एडमिनिस्ट्रेशना जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बेखौ मख'नाय जादों दि जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिरखं गाथोनाव बाख्लायनो नाजागासिनो दंमोन। आथिखालाव बिबानगिरिफ्रा नायबिजिरनायनि थाखाय बिरखं गाथोनाव रायजो राजानि हाबनायखौ बन्द' खालामदों आरो दासिम खहा जानांनायफोरखौ सिनायनो हानाय जायाखै। मोननो हानाय रिपर्टनि बायदिब्ला बिसोरनि गेजेराव रावबो एरिज'नानि जायगायारि थागिबि नङा। बिसोरो गुबुननि होनना सिनायथि होदों। नैथि खौराङाव दङ भारतआ उदखारि बेरेखा गाग्लोबग्रा अपारेशननि उनावबो पाकिस्ताना जम्मु काश्मीराव सिमा बारनानै उदखारिफोरखौ मदद होबाय थादों। बावैसोनि इन्टेलिजेन्स इनपुटनि बायदिब्ला पाकिस्ताना अपारेशन सिन्दुरनि समाव सिलिंखार जानाय माखासे मुवा बेसाद एबा माखासे न'-बांफोरखौ लुफिननायनि थांखि लादों। गाहाय उदखारि आफादफोरखौ हेफाजाब होगासिनो दं पाकिस्ताना। पाकिस्ताननि इन्टार सार्भिसन इन्टेलिजेन्स ISI आरो गुबुन गुबुन सोरखारि एजेन्सिफोरनि हेफाजाबाव थांनाय 90 सानफोराव पाकिस्ताननि आवथायाव थानाय काश्मीराव POK-15निबो बांसिन गोदान उदखारि बादा लन्चपेड फसंनाय जादों आरो बे बादाफोरखौ गाहाय थावनिफोराव लुफिननाय जादों होनना मिथिमोन्दों। उदखारिफोरा नायगिदिंनायनि बारग'नो थाखाय गोदान आदब आरो बिरोंदामिनफोरखौ बाहायदों होनना मिथिमोन्दों। उदखारिफोरा गावसोरनि थांलाय फैलायनि महरखौबो सोलायगासिनो दं आरो भारतारि रौनियाफोरजों सिनायनो हानाय आरो जाथावना गाग्लोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय फिसा बादाफोरबो लुदों होनना सुलुङाव फोरमायदों। थामथि खौराङाव दङ थांनाय साननैसो सिगाङाव MP दिलीप शइकियाआ BTC ओनसोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ एबा बर'फोरनि हाखौ असमिया हारिफोरा गोरलैयैनो बायनो मोन्थाय दं एबा बायनो हागोन होननायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजादोंमोन आरो सोंलु दिखांदोंमोन। गोबां सुबुंफोरा बे बिथिंखौ लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया खुगा बेखेवदों। बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। दा बिथां दिलीप शइकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 6थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया। बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव। दा बिथाङा निसय बुंसनदों, आं दाबो मोजाङै मोनथिया, बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै। बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों, मा होनो, मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों। नङा, बेवहायथ' बिथाङा जि बुंदों बे बाथ्राया बेथ' जेन'बा आथिखालनि आयेन मथे जाया आरो बे बेलायाव बिथाङा माखौ साननानै बुंखो आं सानो बबावबा एसे बिथांनि जिथु कनसेप्सन बे मायावबा बिथाङा बोरैबा बुंफ्लांदों ना मोनथियैयाव बुंदों, जायखिजाया बेखौथ' आं बुंनो हाला। अदेबानि 6 शेड्युल एरियायाव बायह्रानिफ्राय रावबो माने हा हु बेबायदि बायफैनानै जुगामि बेवहाय बिनि थागिबि जानो हाया। बे दानि माने जिथु संबिजिदारि माने बाथ्रा आरो माने बे बेलायाव दा मोनसे बाथ्रा सोलिबाय थानाया जाहैबाय BTCआव हा हुखौ लानानै बेवहाय मोननै आयेन पेरेलेलि सोलिदों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो मोनसेया जाहैबाय BTC हिसाबै गोदानै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे हानि मोनथाय, जेराव सासेबो ट्राइबेल मानसिनि हाखौ गुबुन ट्राइबेल नङै मानसिनो ट्रेन्सफार होनो हाया, माने रावनोबो होनो हाया, माने फाननो हाया बा बायनो मोना होननानै जों जेखौ बुंबाय थायो आरोखि। मोनसेया जाहैबाय जेनेरेलफ्रा, जायफ्रा ट्राइबेल नङा, बिसोर गावसिनि गेजेराव हाखौ फाननो आरो बायनो हायो, बेवहाय जेबो गैया। आरो मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव, बेवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायह्रानि माने ट्राइबेल नङै सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिंनि हाखौ बायनो हाया। बे BTC सिङाव दा बे मोननैबो आयेना जानानै दं। दा बेफोरखौ
मावनो थांनायाव गोबां खेलि मेलि बायदिसिना जागासिनो दं जिहेतु गोदान बिटिसि खुंथाया आरोखि बेखौ लानाय बेफोरखौ लानानै बे बाथ्राफ्रा बारे बारे सिखारलायबाय थानायाव बायदिसिना बाथ्रा बिदिनो बुंलायबाय थानाय जादों जे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै 2003 मायथाइयाव गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव जायफ्रा दं मायथाइसिम बे मानसिफ्रा बिटिसिनि नोगोरारि आरो नोगोरारि हिसाबै बिस्रा बयहाबो हा हुनि मोन्थाय दङ दा बेफोरखौ लानानै खोथाफ्रा सोलिलायबाय थादों आरोखि दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मोनथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों बिसायख'थिनि समा जिहेतु गोबाव गैला माने दा आगष्ट दाननि 20निफ्राय 25 अक्ट'नि गेजेरावनो माने नटिफिकेसनखौ जागोन होनदों आरो कड अफ कन्डाक्टआ जासिगोन आरो बिनिफ्रायथ' बिसायख'थिनि 20 सेप्तेम्बरनि गेजेरावनो भटखौ जागोन होननानै बुंदों ओंखायनो सम गैला खारन 40टा समष्टि थ' 40टा समष्टियाव जिहेतु गासैयावबो चिफ मिनिस्टारा गिदिंनांगौ बा बिटिसिनि CMआ गिदिंनांगौ बा जायखि दोलोनि दैदेनगिरियानो जा 40टा समष्टियावबो थांनांगौ नालाय ओंखायनो दानिफ्रायनो बयबो माने मुखुबै नांस्थाबदों आरो बिसायख'थियानो बयनिख्रुइबो राजखान्थि दोलोफोरनि थाखाय माने देरसिन हाबाफारि ओंखायनो बे हिसाबै बयबो बेवहाय माने गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा दा सानबोगासिनो दङ जे जोङो बे बिटिसिनि बिसायख'थिया माबायदि जागोन आरो जों सोरनो भट होनाया मोजां ब्रैथि खौराङाव भारतारि रौनिया हान्जानि बागै बिबुंथि होनायनि थाखाय गोजौसिन बिजिरसालिया राहुल गान्धीखौ रायनाया हादोरनि राजखान्थि फोथाराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों राहुल गान्धीखौ थांखिनानै बिजिरसालिया होनाय बिबुंथिनि उनाव बेरेखा हान्जाया बिजिरगिरिफोरनि थाथायनि सायाव सोंलु दिखांदों बे समाव राहुलनि बिनानाव आरो संसद प्रियंका गान्धीआबो बिथांजों गसंफादों मंगलबाराव प्रियंकाया बुंदोंमोन दि गोजौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिफ्रा बेखौ थि खालामनायनि मोन्थाय गैया दि सासे थार भारतारिया सोर बेफोरबायदि थिरांथाफोरा बिजिरगिरिफोरनि मोन्थायनि सिङाव गोग्लैयो प्रियंका गान्धीआ आरोबाव गोख्रोङै बुंदोंमोन दि राहुल गान्धीआ सासे हादोर अनफावरि जाय जेब्लायबो हादोरनि रौनिया हान्जा आरो रौनियाफोरखौ मान होबोदों बिथांनि बिबुंथिफोरखौ गोरोन्थि ओंथि बेखेवनाय जादों प्रियंकाया रोखायै बुंदोंमोन दि बिजिरसालिनि बिजिरगिरिफ्रा हादोरनि सुबुंफोरनि हादोर अनफावरिनि सायाव सोंथि खालामनो हाया बे मख'जाथाव दि राहुल गान्धीनि सिगांनि बिबुंथिया सिगांनिफ्रायनो मोनसे राजखान्थियारि बारहुंखा सोमजिखांहोदोंमोन बिजिरसालिनि बे गोब्राब बिबुंथिनि उनाव प्रियंकानि फिननायखौ गोख्रोङै संदाननाय जादों गुबुन कंग्रेस दैदेनगिरिफ्राबो बे आयदानि सायाव राहुलखौ मदद होदों सनितपुरनि राङाफारियाव थांनाय मोनायाव जानाय मोननै लामा जाब्रबथायाव 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों बे गिख्रंथाव जाथायफोराव आजिरा मोननाय फोरोंगिरि अर्चित भट्टाचार्य दीप्ति भट्टाचार्य राजिन बरा आरो बालेश्वर रायआ गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों मोनानि समाव तेजपुरनिफ्राय राङापारसिम मटर साइकेल सालायलांबाय थानाय समाव नागा पटारनि मोखाङाव सासे थाबायग्रा सुबुङा सौग्रावनायाव अर्जित भट्टाचार्य आरो बिथांनि बिसि दीप्ति भट्टाचार्यआ गोब्राबै जोखोम जायो बिथांजों लोगोसे थाबायग्रा राजिन बरायाबो गोब्राबै जोखोम जायो जोखोम जानाय साथामखौबो राङापारानि गुदि सावस्रि मिरुआव लांनाय जादों नाथाय गोजौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो मख'जाथावदि राङापारा बिन्दुकुरि लामानि क्रसिंआव सिगनेल गैयैनि थाखाय बे लामा जाब्रबथाया जादोंमोन होनना फोरमायदों जायनि जाहोनाव लामा थांलाय फैलायाव हेंथा सोमजिदों बेराफारसेथिं गुबुन मोनसे लामा जाब्रबथायाव बालेश्वर राय मुंनि सासे सुबुङाबो सिनाय मोनै मटर साइकेलजों सौग्रावनायाव गोब्राबै जोखोम जादों तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि 4 अफिसारफोरा कर्मश्री बान्था मोननो हादों आसाम सोरखारा लकप्रिय गपिनाथ बरदलैनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय लक कल्याण दिबसआव
जेराव बे बोसोराव तामुलपुर जिल्लाया एस्पिरेशनेल ब्लक प्रग्राम ABP आव भारत हादोरनि मोन 500 जौगाखां ब्लकफोरनि गेजेराव जौसिन मासिखौ आवग्रिनो हानायलाय आसाम सोरखारा जथायै तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, एसिस्टेन्ट कमिशनार अरुणिमा काकति आरो अनुपम डेका आरो खोन्दोगुदि सावस्रि मिरुनि मावख'गिरि डक्टर गौतम मेदिनो कर्मश्री बान्थाजों मान बावदों। तामुलपुरनि अनगायैबो क'क्राझारनि डिसि मावख'निफ्राय सिनियर एडमिनिस्ट्रेटिभ मतिलाल दास, मानिक चन्द्र राय, गसाइगाव महकुमा मावख'गिरिनि मावख'नि गारि सालायगिरि आरो पद्मनि हाप्लंबार खुंथायारि हेफाजाबगिरि, अदालगुरिनि डिसि मावख'निफ्राय मृदुल बर्मन बिथांखौबो मान बावनाय जायो। मख'नो गोनांदि बिटिआरनि गासै सा 8 मावख'गिरि मावफारियाफोर बिथांमोना बे बोसोरनि लक कल्याण दिबसआव ओनसोलखौ गोग्गाहोनाय लाबोनो हादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।